लोगोफोर खुलुमबाय नोंथांमोन बयखौबो नैबे आंनि गोदान भिडिअहाय नोंथांमोन बयखौबो आङो आंनि गोसो गोरबोजों आं बरायना लाग्रोनाय जाबाय। स' लोगोफोर आंनि दिनैनि भिडिअआनो जाहैबाय जोंहानि मिस्ट्रिनि फेमिलि जायो आरोना। आं एसेबांहाय गोलावै बुंबाय थाला, ओमफ्राय जोंनिबो सिनाय मोननाय बिबोनां जायो आरोना। दा जोङो बिसानि हाबायावनो थांनो नागिरदों आरोना लोगोफोर। ओमफ्राय आंबो एसे देलायबाय। माबादि नुदों आंनि देलायनायखौहाय एसे कमेन्टआव खोन्थाहरदो। ओमफ्राय नै दायो जोङो मिस्ट्रिखौनो लायनो थांगासिनो आरोना। बिसि आरो गाव ओंखारदों आरोना, बिनि बोराय बुरि ओंखारदों। ओमफ्राय फिसाजोफोरा माबादो थांगोनदां, बाइकजों थांगोन। ओमफ्राय सासे जोंजों थांगोन नामा आं बेखौ दा बुंनो रोंथ'ला। ओमफ्राय जों दा मिस्ट्रि लाहानावहाय थांगासिनो। न'आबो बांद्राय गोजान नंखाया, खाथिल'खा आरोना। ओमफ्राय आं दा हासबेन्डआ गारि सालायबाय थादों। ओमफ्राय आरो बिथांमोननि हाबाया माबादि आङो नोंथांमोननो A to Z जोबजासिम देखायजोबना होगोन आरोना। नोंथांमोना आंनि भिडिअखौहाय जोबजासिम नायलांबायल' थादो। ओमफ्राय आंनो भिडिअ लानायाबो लामा ससेयाव फैनानैसो नै गोसोखांनानै लानाय जाबाय आरोना। आङो बिसोरनि हाबाखौहाय माबादि देखायजोबना होनायसै दिनै होननानैहाय। ओमफ्राय नोंथांमोना आरो गाज्रि कमेन्ट हरनो नाङा दै। जों बयबो मिलायनासो थानो नांगौ, नङा होमबा? नै मोनफैबायबो, आं देखायना होनायसै गामिखौ। नै लामायाव नेना दङ खोमा। मोनफैबाय जों। नै फिसाजोआ बेना। नै फिसाजो लामायाव दङ। फिसाजोआबो जा सुन्दुरि। 2 नाम्बार लोगोफोर जों दायो थांगासिनो आरोना। गिफ्ट लादोंमोन जोङो बेंटलावहाय। थांगासिनो नुवाखै माथो नोंखो। नै 6:47 जाबाय आरोना। नायलांबायल' थादो दे नोंथांमोना। Dadah. lagi paru. Nih. Apa sih foto ladang deh? Nih, gua gedang deh. Tuh. Nah, logofer जों दा सफैबाय आरो हाबायाव नै मेदाम आरो ओमफ्राय बायदि बिउटिफुललै लोगोफोर। माबायाबो सेंग्रायाबो ओरैबायदि हेन्डसामखा, माने SSB मावग्रा नालाय। ओमफ्राय सासेया नै सानैबो नै ओरैबायदि हेन्डसाम, ओरैबायदि बिउटिफुललै। नायदो नै लोगोफोर। Guest room. खानाय थिखोनांबाय लोगोफोर, ओरैबायदि गरम। खानाय हगारनो हाया। फट'आनो लानाया मोजां जायासै। ओरैबायदि गिखाबो बे सारोना थांनो नागिरा। स्टिफेनखौ लायासै ना आङो। मामा
आं दंनांगौ लोगोफोर आङो दायोहाय न' सफैबाय आरोना बिथांमोननि हाबायावहाय थांनो मोननानै बिराद गोजोननाय मोनबाय आंनिनो सिनाखि आरोना आंनिनो माने लोगो बायदि होनजायो आरोना आंनिबो हासबेन्डनिबो आरोना ओमफ्राय मिस्ट्रिनिबो माबा जायो आरोना न'खरनि जालायखायो दा बिसोरो जोंखौहाय ओरैबायदि गोबाव समनिफ्रायनो जोंखौ इनभाइट खालामखादोंमोन आरो खाथि समावबो जोंखौ लेंहरबाय थादों आरोना फनजोंबो मा बुंनो आरोना ओरैबायदि मोजां रेसपेक्ट होयो आरोना ओरैबायदि मोजां जोथोन लायो मा बुंनो आरोना बिथांमोननि अननायखौ बावगारनो हानाय नंला आरोना हाबायाबो ओरैबायदि गिदिरखा बुंनो नाङा ओमफ्राय आङो माखासे नियमफोरखौहाय खोन्थाना होनायसै आरोना मैयायो हिन्जाव गोदानखौ लायबाय आरोना ओमफ्राय हिन्जाव गोदानखौ लायनो थांनायावबो आंखौ लेंहरदोंमोन आंखौ ओरैबायदि फन खालामदों बारे बार फन खालामदों लेंहरदोंमोन ओमफ्राय आङो थांनो हायासै आरोना आङो ओरैबायदि मेंनाय देहाखौ लानानैहाय उन्दुना दङमोन नालाय ओरैबायदि मोजां ओमफ्राय हिन्जाव गोदानखौहाय मैयायो लाना फैबायना हरावहाय ओमफ्राय
दायो रिसिपसना खैटानिफ्राय जादों आं बेखौ मिथिला ओमफ्राय जायखिजाया बिसोरनि हाबायानो हरावसो जाखायो आरोना दायो हिन्जाव गोदानखौथ' मैया लायबाय हौवा गोदाननि न'निफ्राय आरो दिनैहाय हिन्जाव गोदाननि न'निफ्राय हौवा गोदाननि न'आव फैनानै माने हिन्जाव गोदानखौहाय न'आव लांफिनगोन आरोना हिन्जावनि न'आवनो लांफिनगोन आरो ओमफ्राय आरो गाबोनो हौवा गोदाननि न'खरनि गासैबो आरो बे हिन्जावखौ लायफिननो थांगोन आरोना होमबासो बिसोरनि नियमाहाय जोबगोन आरोना ओमफ्रायहाय जेब्ला आरो हौवा गोदाना हिन्जावखौ लायफिनो बिनि उनावहाय हौवा हिन्जाव सप्तासेफोर थानानै माने बे हिन्जाव गोदाननि न'आवहाय आलासि जाहैगोन आरोना हौवा हिन्जाव सानैबो थांगोन आरो बेबायदि बिसोरना नियमाहाय आंबो एसे मोनथिजोब्बाय आरोना दाख्लैबो जोंहानि मिस्ट्रिनि फिसाजोनि हाबा जानो थांदोंमोन ना बेयावबो आं माखासे नियमफोरखौ मोनथिदों आङो बेवहाय भिडिअ लानाय जायाखैमोन आरोना डाइरेक्ट खिन्थु आं भिडिअ लाबाय आरोना बहुद मोजां ओरैबायदि मोजां सनमान होयो आरोना ओरै बुंनोनो नांखाया जानायनिफ्राय लोंनायनिफ्राय जिरायनायनिफ्राय ओरैबायदि आदोर लानायानो ओरैबायदि मोजांखा आरोना जेब्लायबो आं बावगारनो हानाय नंला आरोना बिथांमोननि अननायखौ आं बेखिनिखौ नोंथांमोननि गेजेरावहाय शेयार खालामना होबाय आरोना ओमफ्राय बिथांमोननि हाबायाव थांनायखौहाय नोंथांमोना गाज्रि मोननो नाङा आरोना जों बयबो अनलायनानै थानांगौ आरोना बे आमुक माने आमुक जाति बे थुमुक जाति होननानै रावखौबो नाम माने लालायनानैहाय नांलायलायनो बा बोराबलायनो जेबो गोनांथि गैया आरोना जों अनलायना थानायानो बयनिबो माने धोरोम आरोना लोगोफोर आङो बेखिनिखौनो नोंथांमोननि गेजेरावहाय फोरमायना होबाय आरोना ओमफ्राय आंना बोराया मा बुंनो सानो आं एसे बोरायखौहाय सोंनायसै आरोना माबायदि मोनहैखो बे ओरै फैदो बिथांमोननि हाबायाव थांनानैहाय दे एसे बुंना होदो माबायदि मोनखो सफैबाय लोगोफोर बिराद मोजाङैनो जाना फैबाय आरो ओरैबायदि माने रिसिपसनफ्रा माने बिराद मोजां ओमफ्राय रिसिभ खालामनायफ्रा बिराद मान होदों आरो माने बावगारनो हानाय नंलाना मालाबाबो माने जों हाबा जानानैहाय सानै हाबा जानानै खननै हाबा जाजेनबाय आरो मुस्लिमफोरनि बिराद मोजां एकदमबारे फान्टास्टिक बेनो आरो माने नोंखौहाय गेटनिफ्राय लांजासिम गेटनिफ्राय लांनानै रिसिपसनाव फोजोबगोन रिसिपसननिफ्राय आरो जोंथ' दिनै ओरैबायदि VIP रुमावसो थानो मोनदों आरो ओरैबायदि रेसपेक्ट आरोखि माने जेनेरेल माबायाव नंबावा VIP रुम ओमफ्राय बेनिफ्राय डाइनिं हलसिम लांबाय डाइनिं हलनिफ्राय आरो फैफिननो मोनबाय आरो बिदिनो माने बिराद रेसपेक्ट आरो फैजासिम बिराद मोजां माने सोरबाफोर जाफेरबायला हाबा मुस्लिमफोरनि बिथांमोननि बिराद रेसपेक्ट आरो जोंनाबो बेबायदिनो माने मोजाङैनो एखे बिराद मोजां आरो मोजां मोनबाय गाज्रि मोननो नाङा ना औ धर्मखौ लानानै आरोना धर्म कास्ट बेफोरबायदिखौ लानानैहाय जेबो माने गाज्रि मोननो नाङा आरो जों बयबो अनलायनासो थानांगोन ना बयजों दे गाज्रि कमेन्ट खालामहरनो नाङा होमबा जों दिनै भिडिअखौ गोबावजों लाबोदोंबाबो बेखिनियाव दोनथ'लायनोसै दे आरो नेक्स्ट भिडिअ जों मा जागोन जों बेखौ बुंनो हाया जों गोबावजोंसो खनसे फैनो हायो टाइमफ्रानो मिलाया आरोना जोंना लोगोफोर आंना केमेरा स्टेन्डआबो बायना दोङो ओरै नुलायलांबाय हनै दे होमबा होमबा दे लोगोफोर बाय बाय